सिमलागुरि गामियाव बाथौ गायस्लायनाय हाबाफारि लादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फानेरि सिमलागुरि गामियाव गोजाम बाथौ थानसालिनिफ्राय गोदान बाथौ थानसालिनिसिम सिजौ गायस्लायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो अदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि अरायथा आसारि अलंबार बब्रुमोहन सरगयारि, बाहागो लायो फानेरि दखरा बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि सुबुंसा बर', सिमलागुरि गामिनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बिबानगिरि बिथांमोन। मख'नो नांगोनदि सिमलागुरि गामिनि बाथौ थानसालिखौ 1985 मायथाइयाव गायसनजेनदोंमोन। बेनि उनाव 2003 मायथाइयाव गोदान बाथौ थानसालिखौ गायसननायनि उनाव दिनै बे लुबाय थानाय बाथौ थानसालियाव गोजाम बाथौ थानसालिनिफ्राय गोदान बाथौ थानसालिसिम सिजौ गोदान गायनाय हाबाफारि लायो। खौरांगिरिनि सिगाङाव सिमलागुरि गामिनि बोसोनगिरि रबिराम बर'नि बिनि सोमोन्दै मा फोरमायखो मिथिना ला। खुलुमबाय, आं सिमलागुरि गामिनि रबिराम बर', फानेर आन्चलिक बाथौ धोरोम आफादनि गाहाय फोसावगिरि। दिनै 13 मार्चआव जों दिनैनि सानाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे मोनसे बर' हारिनि मोनसे आंगो बाथौ धोरोमनि मोनसे गोथार थानसालि आबुं जायाखैब्लाबो बेखौ जोंनि सिमलागुरि गामिनि गोजाम थानसालिया जोबोद अखा बांखा बेजों सिबिनो थाखाय एसे आरो आथिखालाव मोनसे जौगाफुं मोनसे बे थासारिखौ नायनानै रायजो राजानि बिहोमानि गेजेरजों दिनै जोङो दिनै मोनसे बेखेवनाय बा लानाय नङा, जोङो सिबिनो हानाय बायदियैसो जों दिनै बाथौ गायसननानै दिनैनि गोथार सानाव धोरोमनि गोथार थानसालिखौ लानाय आर'ज खालामनो हानाय बायदि लानाय जादों। जोङो सिमलागुरि गामिया हरिसिं आन्चलिक बाथौ धोरोम आफादजों हरिसिं आन्चलिक बाथौ धोरोम आफादा जेब्ला 1985 आव जेब्ला फोसाबनाय खान्थिजों फैयै 1987 आव जोङो गिबिसिनै बाथौ धोरोम फोसाबनायखौ जोङो आजावजेननानै बे गोजाम थानसालियावनो जोङो बाथौ धोरोमनि गोथार थानसालिखौ गायसननानै फोसाबनाय खान्थिजों सिबिबोदोंमोन। सिबिफैयै आथिखालाव जिहेथु थानसालिफोरा मोनसे साबना हामना मोनसे जौगानाय हिसाबै मोनथाम मन्दपनि जि मोनसे गोजोन मोनसे थासारिजों थानसालि, बेखौ जोङो 2023 आव जोङो बे खुन्था गायसनजेननाय जायो। खुन्था गायसनजेननायाव अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि अब्ला समाव गाहाय नेहाथारि ना मा बिबानाव दंमोन मानगोनां मुस्रि नेरखां खाख्लारि होनना बुंनाय बिथाङा बे खुन्था गायसनजेननाय हाबाफारिखौ बिथांनि आखाइनि गेजेरजों गोथारै गायसननानै लादोंमोन। आरो बै समनिफ्रायनो फैयै बेहाय बे थानसालियाव जेबो रोखोम सोरखारनि अनसुंथाइ गैया। बेहाय मख'नांगोन सिमलागुरि गामिनि गरिब गुन्द्राब्लाबो बेहाय गावनि थैजों मावनानै मोननाय बे रां रुफाखौनो गरसे गरनै दान होनानै बे थानसालिया दिनैसिम बेखिनि महर लादों। आरो बेखौ जोङो रायखांनांगोन, एबिटा होनना बुंनाय बिकन डेका चेयारमेनमोन बे समाव, बिथाङा 60 बस्ता सिमेन्ट दान होदोंमोन। बेबायदि सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनैयाखैब्लाबो जोङो रायजो राजानि अननायजों, रायजो राजानि गोथार दानजों, बोराइ बाथौनि अननायाव फैयै दिनै बेखिनि महरा लाफैदों। जों नुबाय गुबुन आसाम सरकारा जिहेतु मोनसे थांखि लादोंमोन जे जायफोर माने गोजामसिन मन्दिर आदसा बेफोराव थारमाने अनसुंथाइ होनाय आसाम दर्शननिफ्राय बे खेथ्रआव साबायखर। जोङो गोजामसिन होननानै जोङो मण्डल अफिसनिफ्राय जोङो मोनसे जोंनि गेजेराव मोनसे खौरां मोनफैनाय लेखायै जोङो जोंनि गामिया जिहेतु मोनथारनायनि मोनसे लामाजों दङ, बे हिसाबै जोङो 2.5 लाख आसाम दर्शननिफ्राय मोननो हायो। आरो आसाम
दर्शननि बेलायाव 2.5 लाखनि गेजेराव 2 लाखखौ आथिखालाव मोननानै बे थानसालिनि सिङाव प्लास्टारनि खामानि दङमोन बेखिनिखौ खामानिखौ मावनानै बिनिफ्राय रायजोनि थैनि देहाजों मावनानै मोननाय माइ फाननानै मोननाय रांजों आरो बिनिफ्राय ट्रेक्टर गंसे दङमोन 4,85,000 जोङो फाननानै मोननाय रां आरो बिनिफ्राय जोंनि गामियाव खायफा रायजोजों ओंखारनो हाया खामानि दामानिफ्राव बेहाय सुक्ति थायो आरो बोसोराव खामानि मावनो ओंखारनाय एबसेन्ट जानायफोरनि बे एबसेन्ट रांजोंनो बेखिनि थानसालिया सिंनि बाहागोआव बेखिनि आबुं जाफैनानै लादों। दिनै जों नुबाय बर'नि गेजेराव गोबां माने सुबुंफ्रा बायदि धोरोमखौ दिनै गुबै धोरोम हिसाबै मोजां नङा होमबा बे हिसाबै दिनै बाथौ धोरोम हिसाबै जिहेतु दायो गोदान बोसोराबो सफैबाय दा बे गोदान बोसोरजों माबायदि थानायखौ दुलाराय बाथौ धोरोम आफादा जि मोनसे बैसागो फैबाय थादों बे बैसागो फोरबोनि गेजेरजों आङो दुलाराय बाथौ धोरोमनि गोथार मोनसे बे खान्थिनि बेन्दोङाव थानाय हिसाबै जोंनि सोमलिगुरि गामिनि जानानै लोगोसे पानेरि बाथौ धोरोम आफादनि जानानै आङो बे दुलाराय बे बिश्व दरबाराव जाहाथे आफा बोराइ बाथौआ जाहाथे गोदान बोसोर बैसागुआव गोजोन थासारिखौ जाहाथे लाबोयो। बाथौ धोरोमा जेब्लायबो माने हारि धोरोम नेवसिया बाथौ धोरोमा बयखौबो बजबनानै गावनि धोरोमखौ फोसाबनानै बिदि फोगोमनानै मुलुगनां धोरोम खालामनो थाखाय दिनै बाथौ धोरोमा बोराइ बाथौनि अननायाव आवगायगासिनो दं। जेराव सिजौ बेयाव बाथौ आरो जेराव बाथौ बेयाव खेराइ दं आरो बेनिफ्राय बे खेराइयाव जोंहा मोनसे जोंनि 19 जरा गुरुआव दङ खेराइ फोरोंनाय मोनसे गुरु दं। दा बे महिला बुरै खुरिया बुरै मोननै इहु बुरै मोननै बिदि 19 जरा गुरुनि गेजेरावनो खेराइ फोरोंनाय गेजेरजों बिदि दं आरो बेनिफ्राय बे हारिमुवा खेराइया बाथौ धोरोमनि 19 जरा गुरुनिफ्रायनो बा बोराइ बाथौआनो बेनिफ्राय बे हारिमुवा बाथौ धोरोमनि बिनिफ्रायनो फैदों आरो ओमफ्राय हारिमुनि फुंखाया जाबाय बाथौ धोरोम। बे हारिया थांना थानांगौब्ला आरो बुहुमाव बर' होननानै सिनायथि होनांगौब्ला बिखा बिख्लो थैजों सोमोन्दो गोनांथार बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो बिश्व दरबाराव बर' होननानै सिनायथि होनो हागोन आरो बे अब्लासो मोनसे बिथा सोरजिनो हागोन। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।